मैखुन एवनोसै गासिनो दा पियास एवबाय थादो आरो आं नाया मैखुनखौ होबाय दा एवनोसै जानोसै गोथाव सोर सोर मैखुन जाना मोजां मोनो कमेन्ट खालामना खिन्थाहर मैथा खानो फैदो नै गाइसमोन नै मैथा खाखांबाय एबार मैखुनाव होनोसै नायलांबाय थादो हेल' गाइस नै ओंखाम जानोसै आंहा नैयो मैखुनजों मैथा ओमफ्रायो लेस्रा आलु ना गोरान बाथोन फुंनि ओंखाम जानोसै आरोना लुगैनाङा दे नोंसोरो जानो बिराद गोथाव जाखादो लोगोफोर एकदम जि गोथाव मोनखायो आं मैखुनजों मैथा होनबाथाय मैगंबो नांलाया आरोना आंनो सोर सोर मोजां मोनो आंनि बादि मैखुन जानानै कमेन्टआव खिन्थाहर लोगोफोर Yummy, tasty like mom.